बे जोंनि खुंग्रिं देलायस्रि बाजाराव थांनाय हराव बे सरखारनिफ्राय जोङो मोनसे आसनि मोनदोंमोन। सलार बाजारनि थाखाय बिथांमोना अननानै होफैदोंमोन सरखारा। दा बे सलारखौ दिनै थांनाय हराव माने सोरबा सिखावफ्रा खावना लांबाय। जों बे बाजारनि कमिटिफ्रा बिराद दुखु मोनदों। बाहाय जोङो बाहाय स्थायि दखान होदोंमोन आरो दा दिनै बेल' नङा, अनेक समनिफ्राय बेफोरबायदिनो दखानफ्राबो लुथिं जाबाय थायो। थांनाय नैबे एक मासनि सिगाङावबो लुथिं जादों दखान गंब्रैयावबो ने, दखान गंब्रैयावबो लुथिं जादों। दा जों बेबायदि अनेक लुथिं जागासिनो आरोखि। दा जोङो बेखौ बिराद दुखु मोनदों। दा जोङो मोनबा अन्नायनि गेजेरजों सरखारा नैबे जिखिनि जोंनि सलार गोमादों, बेखौ एसे सहाय खालामफिनबा हामगौ नंदोंमोन आं। जोङो बाजार कमिटिना माने गोदान लाबोना होफैफिनबा जों बिराद मोजां मोनगोन आरो सरखारनिफ्राय जोङो अन्नाय होदों होननानै जोङो बिराद आसा खालामगोन आरो। बावहाय ओरैनो गालामाला गंब्रै, ओमफ्राय साहा दखाना गंथाम, ओमफ्राय बिदिनो नैबे बाजार सेट न' दङ जोंहा। बाहाय अनेक बिदिनो अखा हायोब्ला जोङो बाहायनो अनेक बिदिनो नाना रोखोम माबा फानलाबायो आरोखि, मैगं थाइगं, जि जोम, दख'ना, गस्ला। आरो नै दाख्लैसो थांनाय मासाव नैबे साजोबथानाय दखानाव मा होनो सासे जा माबानो दानि बिटिआर सरखारनिनो जे बिसिनि मेम्बार बांगाल, बिनियावबो बेस्रा दखान होहांदोंमोन, गस्ला दख'ना माबा माबि फानहांदोंमोन, बेखौबो लुथिं खालामना लांदों। बिथाङा बेबायदि हिसाबै लोरबां, जेबो माने गाहा उफाय गैथ'ला, माने लायफिननानै दखान होफिननोबो। बे हिसाबै बे बिथाङाबो दखानखौ एंगारनांबाय, होनो हायाखिसै। दा थिग बेफोरबायदिनो मालाबाफोरबो जाबावगोन नामा, आं बेखौ आसा खालामबाय, आसा खालामदों आरोखि। ओरैनो मा मा खावनो लाङो गालामाल दखाननिफ्राय? गालामालावथ' ओरैनो 10 थाखा बे 5 नि बिस्कुट फेक्टर माबाफोरखौ लांखाया, साबुनफोरखौ। जास्ट बे दामि दामि बिदिनो थाव गुबै माबा माबि, बे जेसेबां दाम गोसा बेखौ लांजोबखायो आरो गालांखाया। सोरखौबाफोर सन्देह खालामदों नामा नोंसोर? सन्देहआवथ' जोङो हरनि सम हिसाबै जों सोरखौ सन्देह खालामबावनो? जोङो खावनाया खावो, अनेकबार बिदि खावबोबाय, थेवबो जोङो माने रावखौबो सन्देह खालामनो हानाय जायाखै हरनि समाव हिसाबै। रावखौबो हमनो मोनफेराखै? रावखौबो सिगाङाव जोङो हमनो मोनदोंमोन सासे गथ'। दा बेबो गथ'आ बेबायदि नंला, मोजाङावनो फैबाय। बे जेला हमखांनायनि उनावबो एसे गोबावैनो खावालासिनो एसे मोजां जादोंमोन बाजारफ्रा। दा नैबे थांनाय माबानिफ्राय जाफिनो आरोखि, 2018-20निफ्राय जाफिनो आरोखि लुथिङा। ओमफ्राय जोङो बे दखाना दिनै दाल' नंला, 2003निफ्रायनो जों बे दखानखौ खालामखादों आरो। पुलिसनाव थांदों ना थाङाखै? पुलिसनावथ' जोङो रिपर्ट होफेरनाय जायाखै। मानो थांनाय जायाखै? ओइ ओरैनो बिसिनाव थांब्लाबो बेखार ओरैनो खरसासो गारहैनाय जागोन नामा होननानै, आरो बिसोरबो दा इसिबां गुरुत्थ' माबा लाखाया। दा बे हिसाबै जों थांनाय जायाखै आरो। खावनायाथ' मा हिसाबै खावो, जोंबो बेखौथ' बुंनो हालाना। खाथियाव न' गैया? खाथियावथ' न' गैया। बेनिखायनो। ओरै साहाजों सिमला बागान थाबाय, ओरै खोलाजों सामथायबारि थाबाय, ओरै साहा सानजाजों माने नथारिबारि थाबाय, बे आरो सोनाबहा थाइगुरि थाबाय, बिनि गेजेराव आरोखि बे बाजारा देलायसिया। खाथियाव न' गैयिखाय खावदोंबो। खाथियाव न' गैयिखाय खावदोंबो जानो हागौ। सिगाङावथ' नै बाहाय न' थादोंमोन न'खरसे, बे समाव जायाखैमोनबो आरो, बेफोरबायदि लुथिं जाफेराखैमोनबो आरो।